Hello लोगोफोर गुड मर्निं टु इउ लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना लोगोफोर लोगोफोर दायो आं माने नोंथांमोननि थाखाय भिडिअ बानायदों आरोना माने नोंथांमोना मिथिखाबाय थाम्बनेइलाव होनायाव बुजिखाबाय नोंथांमोना एसेबाबो ना लोगोफोर दिनैनि भिडिअ माबायदि जागोन लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय ना दायो आङो माने गय बागानाव एसे थाबायलाबायदों आरोना माने फिथाइफ्रा बोरै जागासिनो रादोंना रायाखै नायगासिनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ ओरैबायदि लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे जोबोद इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैबावलायबाय ओरैबायदि रागा जोंथाव माने दुखुनांथाव लाजिथावथाव नै बेफोरबायदि भिडिअ आरो दिनैना लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथावबो रागा जोंथावबो मा होनबावनो ना दानि आजिखालि नैबे नोंथांमोना थाम्बनेइलाव नुनाय हिन्जावा ना नैबे हिन्जावा माने खारनानै दं आरोना माने दाखालि नै मैयानि अखानायनिफ्राय गैया आरोना बे हिन्जावा बबाव खारनानै दङ मिथिया आरोना सोरबा हौवाजों थांखो ना माखो बेखौ बुंनो हाला आरोना फिसायाबो खोन्थानो हाला आरोना जोबोद दुखुनांथाव लोगोफोर बेहा माने गथ' सानै दङ लोगोआव बेखौ गारनानै थांबाय सासेयाथ' गाइखेर जागासिनोमोन नाथाय बेखौनो गारनानै थांबाय ओरैबायदि माने दुखुनांथाव रागा जोंथाव लोगोफोर ना बेफोरबायदि हिन्जावखौ मोनोबाना बेफोरबायदि बिमाखौ मोनोबा दोखो दोखो होनांगौ लोगोफोर आंथ' मोखां नाया बेफोरबायदि हिन्जावखौ खाथियाव मोनबा ना साला हमनो मोनबा बिदिखौ नोंथांमोना बे हिन्जावखौ माने बबावबाफोर माने टाउन सहरफ्राव नुयोबाना नोंथांमोना हमनानै दोनबानो जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि थाखाय स्पेसियेल प्राइस जागोन आरोना नोंथांमोना हमनानै दोन बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोना हमनानै दोनोबा नोंथांमोननि थाखाय माने ग्रेट साबायखर बावगोन आरोना जोबोद इम्परटेन्ट लोगोफोर बेखौ माने हमथारनांगौ मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हिन्जावफ्रा ओरैबायदि जालांबाय दायो माने ओरैबायदि लाजिथावथाव रागा जोंथाव नै बेफोरबायदि जालांगासिनो आरोना जोंनि बर' हारिनि माने माबाखौनो लाजि सिं सिं खालामबाय आरोना फाननानै जाबाय जोंनि बर' हारिखौनो साला बे बेलेग हारिफोरजों खारनाय मानाय आरो सोरबाया फिसाइ थाखानानैबो गुबुन हौवाजों खारनाय नै बेफोरबायदि आरोना जोबोद दुखुनांथाव लोगोफोर जोबोद दुखु मोनो आरोना आं बेफोरबायदिखौ माने खोनायोबा नुयोबा ना नोंथांमोनाबो दुखु मोनगोन लोगोफोर नायदो नैबे गथ'आ उन्दैथार लोगोफोर माबायदि माने बेबायदि गथ'फोर गारनानै थांदों आरोना ओरैबायदि दुखुनांथाव रागा जोंथाव आरोना लोगोफोर लाजिथावथाव आरोना जोंनि बर' हारियावल' बेफोरबायदि जागासिनो मानो वाइ माने जोंनि बर' हिन्जावफोरा अननो रोंला नामा गावनि फिसाफोरखौ बर' हारिनि फिसा होननानैबो सानला नामा गावनि फिसाखौनो गावनि फिसानाव माने मिजिं गैला नामा जे माबाफोर गावनि फिसाखौ माबा मोनसे खालामहैनो थाखाय नामजादा जानो बिसोरनि बिमा बिफा जानो नामजादा जानो गोसो दंना गैला बिसोरलाय मानो फिसा खाङा ना मिजिं गैयाबा दायो गोदाव सोराव खालामबाय नै बेफोरबायदि जायो आरोना लोगोफोर जोबोद रागा जोंथाव दुखुनांथाव आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ मा होनबावनो ना जोंनि बर' हारियाव गोबां बेफोरबायदिनो जालांबाय सासे नङा सानै नङा बार हाजार बार जालांबाय बेफोरबायदिया माने दासिमबो माने स्टप जानो रोङा आंनि साननाय मथेबा जोंनि बर'आ आनडेभेलप जबलेस ना जोंनि बर' सेंग्राफ्रा जबलेस नै बेफोरबायदिनि थाखायनो हिनजावफ्राबो बेफोरबायदिनो बेलेग हारिजों खारनो माबाबाय सर' लाबाय आरो चान्स लागासिनो नै बेफोरबायदि जालांगासिनो आरोना जोबोद दुखुनांथाव लोगोफोर जोंनि बर' हिन्जावफोरा माने जोंनि बर' फिसाइफोरखौबो गारनानै बेलेग हारिफोरखौबो लाग्रा जाहैबाय नै बेफोरबायदि आरोना फिसाइफ्रा जेबो मावनानै जाहोनो रोंला माने मावबाबो मोनो 400 500 बेनि बारा मोना ना आरो खामानियाबो दैलि मोना नै बेफोरबायदि आरोना आरो बेंगालर मुम्बाइफ्राव थाङोबाबो हनै न'खरा गाज्रि जायो नै बेफोरबायदि जानानै दं आरोना दानि जुगाव माने जोबोद माने दुखुनांथाव जानानै दं लोगोफोर माने जोंनि बर' हारिया गावजों गाव अनलायनो रोंला आरोना आरो बेफोरबायदि खारनायाथ' खमन जोबोद खमन इसिबां खारबाय दिनैसिमबो मानो रावबो माने आयै आंनि फिसा होननाय गैया मानो फिसाफोरखौ गारनानै थांसै फिसाइफोरखौ गारनानै थांसै उनावहाय माने गोसोखांहरफिनसै आरोना बै सेंग्राजों जे गावहा नासयजाफिनबाय नोंखौ लाला माला नै बेफोरबायदि जाबाय आरो जाखायो बेयो 100%खा लोगोफोर माने दसेनि थाखायल' आरोना बेयो दसेनि गोजोननायनि थाखायल' सानसे साननैनि गोजोननायनि थाखायल' आरोना सानथामल' गोजोनगोन आरोना सानथामनि उनाव गैलाबो बाबायबो आरोना नै बेफोरबायदि जायो आरोना बेखायनो माने गावनि जिउनि लोगोखौ माने खनसेल' गावनि जिउनि लोगोआ खनसेल' फैयो आरो बे खनसेयावनो नोंहा जाबा जाबाय नोङो जानो रोंबा रोंबाय रोङाबा रोङा गैला आरोना नैबेनो आरोना जोबोद दुखुनांथाव लोगोफोर नैबे गाइखेर जानाय गथ'खौनो गारनानै थांदों आरोना आरो बै सासेयाथ' देरखानायखा फिसाया जोबोद दुखु
फिसाफ्राबो जोबोद गाबबाय नोंथांमोनानो नुबाय लोगोफोर माबायदि ना थ' आं बेखायनो माने नोंथांमोननो दिनै भिडिअ बानायबाय आरोना जोबोद दुखुनांथाव लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना हो लोगोफोर आरो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै मारै मोनदों कमेन्ट खालामहर नोंथांमोना गाबदोंबा गाबदों मोदै गदोंबा गदों मोदै गवाखैबा गवाखै आरो मिनिदोंबा मिनिदों रागा जोंदोंबा रागा जोंदों नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना कमेन्टआव नैबेनो आरोना लोगोफोर ना जों लोगोजों लोगो सापर्ट खालामलायनाया बेनो आरोना थ' लोगोफोर मा होनबावनो ना दायो आं न'आव थांफिनसै गय बागानखौ नायथिंलाबायदोंमोन आरोना बेजोंनो खब्रै लानांगौना लोगोफोर बेनो आरोना जोंना फिसा फिसौखौ बेफ्राव थिखोनांगौ खब्रै बोराय बायसाबनानै ना बोसोराव 5 लाख 6 लाख फैबानोथ' आरामसे खब्रै बायनो हायोना लोगोफोर बेनो आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे बाय बाय लोगोफोर